बैनो सिलपाता बायदि ओइ बाजाबलायनाय अन्थाया बेयावनो दं मन्दिर ओमफ्राय बैनि मोनसे लिंग बायदि अ बाजाबनानै दङथ' आरो शिबाबाया जयोना बेबायदि अन्थायाव थांबा साफा नायो परबि लुनो सर जायगाखौ नायला लोगोफोर नै हाखौ जावनानै माबायदि खालामजोबखो आथिङानो रम रम मोनजोब्बाय आं गिबाय हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि हाजोआरि लाइफस्टाइल सबिना बर' इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय आङो दा लोगोनि न'आवसो दंफैयो शिवरात्रि फुजायाव बुंनो रोंला आङो शिवरात्रि फुजायाव जोंनि बै माबा हाजोआव शिवरात्रि फुजा जायोमोनना बे हाजोआव थांनो नागिरदों ओरैनो बेरायनो दाख्लैयो बेरायजोबनो हायासै नालाय मोजाङै बाबाखौ लानानै थांदोंमोन बेनि थाखायनो आरो आङो थांनोबो सानखाबाय थाखादोंमोन दा लोगोखौ सोंदोंमोन आरो थांगोन नामा होननानै थांनो ओंखारनायखाय जोङो दिनै ओंखारबाय थांनो होननानै नोंथांमोननोबो आङो देखायलांनोसै माबायदि जायगाफोरखौ दाख्लैथ' एसे नुखाबायानो आरो दिनैबो एसे मोजाङै देखायनोसै आसा खालामो नोंथांमोना आंनि ब्लगखौ जोबजासिम नायगोन होननानै थांनायनि सिगांनो आरो दहायो आङो न'आव सबायजों नाजों संदोंमोन बेखौ नोंथांमोना एसे नायलांदो आङो माबायदि सबायजों आरो नाजों माबोरै संदों आरो आंनि संनायखौ माबोरै नुखो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिन्थाहरबानो जाबाय नै लोगोफोर आङो ना फिसा एवगासिनो माबा सबायजों संगोन आङो दिनै सबाय ओंख्रि जानो लुबैदों आङो बेनिखायनो बे ना फिसाजोंनो जानो सानबाय बेनिफ्राय नै माखासे एवखांबाय बेनिफ्राय नै सबायखौ आङो रुनानै लाग्रोदों खारै एसे आरो संख्रि होनानै नाखौ एवखांबाय आङो ओमफ्राय दा फान्थाव एवनोसै ना एवनाय सारायावनो एवबाय नै फान्थावखौबो एवखांबाय आङो दा नै ओंख्रि संनोसै सामब्राम गुफुर आरो मस्ला देनायखौबो होखाबाय हालदै एसे होबाय कालार जानायनि माने लाखानायखौ होनोसै ओंखाम जानोसै जों लोगोफोर दा नै सबाय ओंख्रि दाद' नायासो दङ मोजाङै जा जों दा थांनोसै लोगोफोर बै नै मैया थांनाय लोगोआबो दङ आंजों सालबारियाव बेरायनो थांफानाय लोगोआबो बेजोंनो थांनो नागिरदों जोङो नै अन्थाइया जे गिदिरखा अन्थाइ गिदिरखौ नै बे फार्स्टआवनो मोनखाबाय माबा खालामजोबदों बेखौ ना ब्लास्टिं होजोबनानै फिसा खालामदों दानख'दोंना ब्लास्टिं खालामदों बे लामायाव लामानि नैबिसिम दंमोन आरो दानख' लामा बानायबाय नैबेखै नै सिप्रांजों दानख' सिनानो दंलायो ना इमान गिदिरखा अन्थाइया बियो अन्थाइया गोथांसोथ' आरो देरबावगोन ना देरबायानो थागोन बियो माखै फैदों जोङो दिनै लामा मबाइल नायबायहाय सासेया
मेंलायबाय ओइ नै साल बागाना ओइ नै जों मैया थांनाया बेनिफ्राय नै बै लामायानो आरो जोंनि आइमोननो थांनाय लामाया नै बैनो बैयो नुहुरानो आरोखि सिगां बिदिखौ आसिफोर खालामलायना लायोमोन आरो ओइ बिदिखौ ओरै खालामनानै ओरै आसिफोर खालामनानै लायोमोन उन्दैयाव जोंबो लायोमोन आरो गेलेबाय थायोमोन जोंबो नै लोगोफोर मान्दार बिबार बिफाङा फिसाना बारा बाराखै उन्दैयावसो जि गेलेयोमोन जोङो मान्दार बिबारजों आसिफोर बानायलायनानै लायोमोन उन्दैनि गेलेनायफोरखौ गोसोखांबा जि उन्दै जाफिननो लुगैयो आङो दा नै मानो देरो दे मान थाब थाबनो गामियाव उन्दैयाव गेलेनायफोरखौ गोसोखांबा जि दुखु मोनो आङो बै समा आरो माब्लाबाबो फैफिननाय नंला बै समा रोंलाबो ओमफ्राय नै लोगोफोर एकदम रानस्रावथार माबाबा दैज्लांबासो मा होनो बैसाग मास हाबबासो जि मोजां नुगोन नै दंफांफ्रानो बिलाइदों माबा गैया बिलाइआनो गैया दंफांफ्रानो बिलाइ सिरिजोब्बाय हाजोनि दाउ लोगोफोर नै हाजोनि दाउ हाग्रा सिख्रा हाजोनि दाउ नै नोंथांमोना हाजोनि दाउ नुवाखैबा नै नायनानै लादो हाजोनि दाउला दाउ नै बियो मासे हमनोसै नामा हमा दे हमजानो गिदों बिसोरा कैसा लगा मेरा मजाक माखै फैदों जोङो दिनै बा फुरा हाजोखौनो आङो आनबक्सिं खालामजोबनोसै दिनै न'आवलाय बेसे थाबाय थानो खामानि गैया दामानि गैया नै खान्थाल दंफाङा जि गिदिरखा निज्रा ना मायो निज्रानो नै दैखर बायदि जावनानै दोनदोंना मेसेंखाय रानजोब्बाय दैया ओइ बोहैनानै फैदों बैखैनिफ्राय नेगासिनो खोमा गथ'फ्रा दै बा बगरी गस्थ इमान डाঙरचোन हा मोनजायोना मोनजायाबा एने मोननानै दं बारा गैलानो थ' मा लामाखै फैदों नै लामायानो गैया बेखै मा जायगायाव फैदों जोङो नै खान्थाल दंफाङा जि थायखादों नै ओइ नै फैनाय जि खान्थाल थायनानै दङ नै इखिबो खान्थाल थायदों खान्थाल माखै फैदों जोङो इसर लामायानो गैया हाग्राबारि इखि ससे थांनोसै नै जोङो नै बेखै फैनानै माखै फैखो बेनिफ्राय नै ओइ दाख्लै शिब फुजा जानाय मन्दिरा ओइ नै शिब फुजाया जों नै दाख्लै बेखैनो फैदोंमोन बेनिफ्राय थांनायाव बै औवासुं बारिखै थांदों ओमफ्राय एसे गोजौखै थांनोसै फाख्रि दंफां न इयो जि गिदिरखा नै अन्थायाबो इसर भगबान नै लोगोफोर जि गिदिरखा अन्थाया माखौ गटा गटा मासे गिदिर अन्थाइ दङ नै गिदिर अन्थाइ दङलै नै अन्थाया बेबो जि गिदिरखा बैनि आरो शिब बाबानि मन्दिरा बेनोमोन आं दाख्लै फुजायाव फैनो मोनिया नै
मा एसे गिदिरखा अन्थाया ना नै जोङो दाख्लै फैनाय जायगाखै मोनफैबाय बैनो सिलपाता बायदि ओइ बाजाबलायनाय अन्थाया बेयावनो दंनो मन्दिर ओमफ्राय बैनि मोनसे लिंग बायदि अ बाजाबनानै दङथ' आरो शिबाबाया जयोना बेबायदि अन्थायाव नै बेबो जि गिदिरखा अन्थाया नै लोगोफोर आङो दाख्लैयो खाथियाव देखायनो हायाखैमोन नै दिनै खाथिनिफ्रायनो देखायनोसै नोंथांमोननो जि गिदिरखा अन्थाया नै सायाव आरो फिसा रुजुनानै लानाय बायदि बाजाबबावलायनायसो अन्थायानो हाय मा एसे गिदिर अन्थाय आयौ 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 गोलैनांगौआ थैखाबाय आरो नै बाजाबलायनानै दङ देन्जारखा र' गिदिंनानै देखायजोबनि आङो नै र' हान्थ'ना र' नै अन्थायानो जि गिदिर गिदिरखा गाखोनो हागोन ना हायाबा बे अन्थायफ्राव मेंबाय नै माखै फैनानै मायाव मोनफैखो जों ओइनि मान्दार दंफाङा जि गिदिरखा ओइनि अन्थाया जि गिदिर अन्थाय दङ नै बेरायनो फैदों बै नै लिंग'आ शिबबाबानि लिंग दैखर जावदों नामा बेलाय बे हा गोरानावलाय अबाव दै मोननो दे मान गोजौआव नै बै अन्थाइखौनो माबायदि नुखायो साल बागाना मा होनो बै साल बागानखौ माबायदि नुयो मिथिबायना बै साल बागानखौ माबायदि नुयो मिथिबाय मा होनो बेखौ करियानफ्रा जे खानायखौ ओरै साइडआव सिनो ओमफ्राय गोजौ लाखियो बेबायदि नुदोंना बेबायदि नुदों गासिबो टाक्ला बिदा ओमफ्राय बेबो गिदिरथार अन्थाइ गोजा थारमाने अन्थायानो गिदिर न' जाजोब्बाय नै पाहाराव मालाय बायै मालाय हा बायबाय न' लुनानै थाजोब्बाय पाहारनि हाफ्राबो बिराद दाम खोमसि नुदोंमोन थिथांबा साफा नुयो परबि दुनो परबि नायबि सर जायगाखौ नायला लोगोफोर नै हाखौ जावनानै माबायदि खालामजोबखो आथिङानो रम मोनजोब्बाय आं गिबाय दिग्लि फैनाङा नोङो बोरै फैनाङा ओइ बेला जा पिसय जा ओइ नै पिसय जा बोरै जाबा नायबाय फैलाय बैखिबो आरो गामि दङ एक्सट्रानो हाजोआनो हाजो अके है इखिबो आरो मा दङ जोंनि नोरैमेन लामा ओयाव फट' खेबजानो फै दिनैनि भिडिअ'आ गोलाव जानो हानायदो लोगोफोर नायनो बानाङा नै बैग्रि दंफां फिसाथार हायथाथानो थायाखै बै नै अन्थाइ गोलावा नै बेखै जि खाथियावनो नुबाय जोङो अबेखि थाङो लामाया ओरैजे र' थांथ' र' जों दा थांगासिनो नै माखै ओंखारलाबायखो सान हाबसिगोन जों दा न'आव थांनोसै जोङो ओंखारलांगासिनो मा गामि बेफोरो बर' गामि नङा बिसोरो मिया मानसि गोजा खोमा बिसिनियाव
नै जों फैयै फैयै मेन लामाखै मोनफैबाय दा जोंनि गामि मोनहैसिगोन